खुलुमबाय आंनि मुङा बुरेन दैमारि माजबाद बियाब दुलाराय बाथौ गौथुमनिनो गाहाय दौरि आं दिनै सैत्र दाननि जोबथा सान दिनै जोंनि बर' माहारिफोरा गोदो गोदायनिफ्रायनो जों जाबायदि सोलिबोनाय मोसौ थुखैनाय हाबाफारि समाव माबादि मावनो गोनां हाबाफारि दङ बेखौ आं बुंथिनो थाखाय आं बाथौ बिबुंसारनिफ्राय आं खावलायनाय थाबाय। दिनैनि बे साना सैत्र दाननि जोबथा सान एप्रिलनि 14 अक्ट' दिनैनि बे गोथार बिस्थिबार हाबाफारि समाव जोंनि फुंनि समावनो जों दुगै लोबै गावबागाव न'खर गावबागाव गामि बायदि रोखोम हाबाफारि समाव जों दा मावनो गोनां हाबाफारिया जाहैदों जेरैहाय गिबियावनो जों दुगैग्रोना लानानै जुगार पत्र लाव फान्थाव खाथ्रि हालदै गासैखौबो बुथुमना लानानै हाफ्लेनानै जोंनि जिथु जाम्फै फुख्रि बा दैखर बेफोरहाय जों मावनो गोनां हाबाफारिया जाहैदों जेरै गिबि समावनो जोङो एसे जायगा फोस्रांनानै बेहाय लाइजौ गांसे आलारि बाथि गंसे धुप आरो बिथिं गय फाथै बावनानै जों दिनै आफा इसोरखौ सोंग्रिजेननानै नैथि सानावहा बेनिफ्राय जोङो बिनि हाबाफारि जोबखांनानै जोङो मावनो गोनां हाबाफारिया जाहैदों मोसौ थुखैनाय। मोसौ थुखैखां होरिखां जों बिदिनो बायदिसिना रंगिना रं फोननानै साराय खिथुनि हांगार बा बायदि गाबनि रं फोननानै जोङो समायफ्लेहोयो। बिबार माला गानहोखांनानै फोथा फोनखांनानै बेहाय जोङो मोसौखौ थुखैखां होरिखां रंगिना संगिना फोनखांनानै बिबार माला गानहोखांनानै नुवाथारि आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव जोङो संग्रिनाय मोनसे हाबाफारि दङ। लाव जा फान्थाव जा बोसोर बोसोर एर हानजा हानजा बिमा गायदे बायदि दाजा बिफा बलद बायदि जा होनानै जोंहा मोनसे मोसौखौ जायनि गारजेन बा मोसौ होलांगिरि बिथाङा मोनसे जोंनि बर' हारिजों मोखोना होननाय मोनसे दंफां दं। बे मोखोना दंफांजोंनो जोङो बुज्राव फोथाराव बा दुब्लियाव खाहैयो। बिदिनो जोङो बोसोरफ्रोमबो जोङो बेबायदिनो जोबथा सैत्र दाननि समाव जोंनि मावनो गोनां हाबाफारिया बेबायदिनो सोलिलांबाय थाथों। बेनिफ्राय जोङो इसोरनिसिम जों आर'ज गाबनांगौ जे जोंहा देग्लाय बोसोराव बे थांनाय बोसोरनिफ्राय जाहाथे जाबायदि खस्थ' मावबोदोंमोन आबाद मावबोदोंमोन बे आबाद मावनायनिफ्राय जाहाथे दुखु दाहा अनेक रोखोम हाबायाव बाहायजाबाय बिनि थाखाय जोङो निमाहा बिनानै बे फैबाय थानाय गोदान बोसोरनिफ्राय जाहाथे मावनाय दांनाय समावहा जेबो खैफोद आफोदनिफ्राय निदाननिफ्राय राहा लामा मोनथों बेफोरनि थाखाय जोङो आर'ज गाबनांगौ। आर'ज गाबनायनि हाबाफारि समावहा जोङो बिदिनो गावबागाव न'खराव आरो बाथौसालियावहा आरो फिनै साखोन सिखोन खालामना लिरस्रांनानै बोराइ बाथौनि सायाव आलारि बाथि स्रां फोजोंना गय जरा फाथै जरा बावना दिनैनि बे हाबाफारि समावहा बेलासि समाव बेफोरबायदि हाबाफारिखौ मावफुंनांगौ होननानै आं बाथौ बिबुंसारनि गेजेरजों आं फोरमायनो थिननाय जाबाय। गाबोन जोंहा एप्रिल दाननि 15 अक्ट' बैसाग दाननि 1 सुक्रुबार सान गाबोननि हाबाफारि समाव जोंहा फुंनि समावनो दुगै लोबै साखोन सिखोन जाना बाथौखौ लिरस्रांना माइनाव बिन्दो लिरस्रांना गावबागाव न'खराव बिब्दिनो लाइजौ आलारि बाथि गय जरा फाथै जरा आरो लाइजाम हाफ्लेना जोङो गाबोन न'खरनि हाबाफारिखौ बावनांगौ। बावनानै बेनिफ्राय जोंनि न'खर जोंनि फिसा बा बिहामजो बा फिसौजो फिसौला गासै न'खरा माने मोनसे जोंनि बावखांनानै मान खालामलायनाय दङ। गेदेरखौ खुलुमनाय उन्दैनो बोर सारस्रिनाय बे हाबाफारि दङ। बिनि न'खरनि जोबखांनानै आरो गावनि गामिनि थानसालि बे थानसालियाव थांनानै बिदिनो जोङो रायजोयै गौमा आर'ज लानानै
बा ज' जानानै जोंहा मोनसे बे हाबाफारियाव बिदिनो जेरै न'खराव बावनाय बे न'खराव बावनाय बायदियैनो थानसालियावबो बिदि बावनांगौ बिदिनो गावबागाव जिथु आर'ज जोबनानै जोंहा बिदिनो मोनसे न'खराव जेरै मावनाय मान लानाय बे माननि हाबाफारि दङ बे मानावहा गेदेरखौ खुलुमनाय उन्दैनो बोर सारस्रिनाय बेफोरबायदि हाबाफारि दङ बेनिफ्राय जोंहा आरो नैथि सानाव 16 अक्ट' एप्रिलाव जोंहा मोनसे गावबागाव न'खर जानाय हाबाफारि दं बे जानाय हाबाफारि समावहा जोंहा गावनि गाव न'खरजों बा न'खरब्रै न'खरबाजों बिदिनो ज' ज'यै जोंहा जालायनाय दङ जाखां लोंखां बिदिनो थामथि सानाव जोंहा न'खर मागिनाय हाबाफारि दङ ज' ज'यै सेंग्रा सिख्ला बोराय बेन्थ' गथ' गथाय गासैबो बे थामथि सानाव जोंहा मागिलायगोन 21 अक्ट' एप्रिलनि 7 बैसाग हैदिनखालि जोंहा मोनसे बैसागो बिदाय दङ बे बैसागो बिदायखालि जोंहा बयबो गाजा गोमजायै जोंनि बे आर'जनि हाबाफारिखौ आबुङै जोङो मावफुंलांगोन होनना आं आसा खालामनाय थाबाय आरो